रोनाव ओइ रोनाव आयं माथो गेदेरफोरसोलाय हामानोथो फैयामोन माने आं नोंसानि रोनाव आयंखौसो हाजिरा मावोमोन नामा होननानै लिंनो फैदोंमोन आं सोनारनि एखेबारे जेबो मावथारा उन्दै उन्दै गथ'फोरजोंसो बेरायफालाबायबाय थायो खामानिफोरखौ थिनदावनांगौलै उन्दैफोरनिफ्रायनो एसे दे थाथ'लाय नोङो आं थिनहरनि र' मावगोन ना मावालै बेबा दानिया हाजिराखौनो मोननो नागिरथारलालै मावनो नागिरथारा मानसिफोरा माथो आयंसोलाय औ आयं हा मानोथो नागिरदोंमोन आयंआलाय आंखौ माने जोंहा बेसर नानायदोंमोनलै आयं दिनै बेवहायनो मानसि सासे नांगौ जादोंमोन ओंखायनो नोंखौ हाजिरा लिंनो फैदोंमोन आं मावगोन खोमा होननानै दायं आं बेसर नानायखौबा हले हानाय नङालै बिराद थुला हाबजोबथारो गगा मोनसोगारो आंखौ जेबो जायालै आयं सानसेखिनियाव एसे एनै मावदांनांगौ आंजों जानाय नङालै आं जानाय नङा बिराद बाथारो आं सोरखौबा मोनगोन खोमा लिंहैबावलै बिदिबालाय मा मावना जागोनलै आयं हा थांनो हाया होमबा माखौथो बायो नोंहालाय बैथनसिं नाब्लामोनखौ नुवाखै मालाय खामानिसो मोननो गैया आं थाङालै बिराद खस्थ' मोनथारो आं होथारदोलै आयं दसे दसे जिरायनो होगोन दे आं एफा खस्थ' होआ बेलेगखौ लिंनोलै आयं आं मावा होनबायना देनां हिनजावखौ बोरै फिसिगोनलै आयं बिदि आखलबा नोंसाजोखौ हरा मानो आयं साननैसोआवनो अमा बुन्दि बायदि लेम लेम बानायगोन आं थोद जानाय नङालै नोंजों आयं सुवाद बोराय साला मावा होनबाबो लिंथाबबाय थागोन मावहैनो हायामोन नामा बेफोरखौ मावदावाबालाय मा मावना जागोन नोंलाय थैद मावा आं कन्ट्रेलनि माइरंखौनो जाख'बाय माथो जा मासे गोदाव सोराव बोथोरलै बैसागोफोरालाय माला मोनफैगोनब्रा ओइ नै सुवादा सालायाव जिरायना दं फनबो नाङा माबो नाङा मा खालामदोंलाय बेयावलाय दङलै गोदाव सोराव माथो खालामबाय थानो ओमफ्राय फनालाय माथो जाखो माथो सिसुसो मैया रागा जोंना सिमखौनो अख्रेबदोलां ओंखाम मोनजायैनि गोदानसो बानायब्रबबाय आं एक्टिभबो जाखाबावबायसो सिमखौलाय मानो अख्रेमगोन नोंलाय ओंखाम मोनजायैनि अख्रेब दोनबाय थैद नोंबो आंगा मंगालै मानसिया थोद बुरबक बेयाव जिरायना था सिरियैनो ओइ नोंनाथ' सिमा गोदानलै नाम्बाराथ' रावनावबो गैखाया गैयाथ' आरो दानिसो बानायनायालाय सोरनाव थानो दे होमबा जोंना रोनावखौ सिख्ला जानानै प्रेंक खालामहरनोसैब्रा ओइ रागा जोङोलै बे दाख्लैनि रागायानो खारखायाखै खोमा ओरैनोबा नोंखौ सिनायाब्रा जाम्बा जों प्रेंकसो खालामगोन ना बेखौ हामगोन नालै जेबो जायालै जाम्बा हरनायल' नोङो र' होमबा हरमारनि सालाखै दा हरनांगौलै एसे नांदो ना र' नांदो सिरथा सिख्लानि रायलायबो सिख्लानि हेल' हेल' आदा हेल' सोरमोनबा रोनावनो औ सोरमोनथाय नोङो है सिख्ला मा खालाम आं माबाहाय मैना मैना सोर मैनामोनबा आंखौनो सिनायला आं नोंखौ एफा मोजां मोनो गावहा आंखौ नायानो आयै जारौ आं थाल लाफ्लांथाराखैमोन खोमा माथो खालामदो दालाय माबालै जारौ दिनै अफिस बन्द नालाय आं न'आवनो जिरायनानै दं आदाया साख्रिबो मावलायो औलै जारौ मावोमोन मावनायालाय साख्रिखौ गारनोसो सानबायमोन आं न'आवबो जेनिबो आंखालानो गैखाया बिमा फिसा सानैल' नंगौ नामा बेनिखायनो सोरबाफोर मिलायनाय मोनबा हाबासो जानो सानबायमोन आं आंथ' नोंखौ जा फसायो गावहासो फसायगोन ना फसायाबा आंखौ फसायनो माने एसे लोगो हमग्रोनो मोनबा मोजां जायो आरो आंथ' नोंखौ जा लोगो हमनो गोसोखा हा बैसोफोरालाय बेसेथो जाखो जारौ नालाय आंना देग्लाय बैसागो मोनबा 18 बोसोर जानोसै आंनाबो नै दाख्लै थांनाय जानुवारियावसो 24 इयार्स जादों जेबो मावाखैबा लोगो हमनो फैनो हागौमोन नामा आदाया जागोन जारौ अबावथो लोगो हमनो सानदों नोंलाय नै बरबरिनि फाख्रि गिदिर थानायाव फै आंबो थांनि र' जारौ होमबा आं थांगासिनो दं दे आदा फै रोंगौलै नोंबो सुवाद हा माथो हा माबाथो रायलायनाय हुदासो जालाङोलै जा फुरथि जाबोगोनलै आसोला जाबोआ जायो जाबायदि गोदै सिख्लाफोरनि बायदि रायलायहरलायदो आङो नै साला सुवादा फैगासिनो जाबायदि आथुर जाबोदो नुदो नोंसोरलाय मा मोनफैलाखै बेयाव थां आंहा बिराद आर्जेन्ट खामानि दं बेयाव मा आर्जेन्ट खामानि जाखो आदा थोद बुरबुफोर नोंसोर जेबो मिथिया थां दा दसेना फै दिनै अफिसाव थाङाखै नामा आदा मायाव मा अफिस थालाबायनो थांदों नोंसोरो बिराद आर्जेन्ट खामानि दं होनदोंना बेयाव थां फाग्ला थाङो नामा जोंसो फार्स्ट दंफैयो बेयाव बे दंफाङा नोंसोर नोम्फानि जों होखारलायनानै ओमफ्राय नोंस्रा नोम्फानि जाफानोथ' र' थांलै फाइफोर थां नोंसोर आं गाबोन बियार गंबा लोंगोन थां
साला ओरैनोबा जोंखौ सैमा बायदि नागिर फैयो दिनै जोंखौसो होखारबावदो थां दै थां नङाबालाय दांजागोन आंजो मा होनदों आदा थांनोबा थां होनदो नङाबा मोनगोन आंजो साख्रिखौ मानो गारनायदो आदा साला सैमाफोर नोंसोरसो माथ' सुवा चाला सिख्ला थांदोंमोन नोङो साला नोंसोरखौनो गारालां गराबोर साला हे गनसो नागिरबावबाय ओइ दे खारदोलै खारदो उफ मासे गरमलाय बोथोरालाय लान्थि थाबाबो जेबो थान्दाखौनो मोना फांखायाबो खामानियानो होआ बे मास मोनसेया माला थांगोन साला खालाव खासाव मोनहोबाय थायो मानसिफोरखौ दिनैलाय जिमाव थाङा नामा नोंहा दिनै थांथ'ला दे आङो देहाखौनो माबा बोरैबा मोनबाय थादो दा बायदियावलाय बिदिनो मोनखागोन आरो नोङो जिमाव थाङाबा फैसाया ओरैनो थांगारा दा सानसे साननै थाङियालाय मा जानोखाय जोंहालाय आरो फैसानि आंखालानो गैखाया फैसानि आंखाल गैया नोंथ' जेबो खामानिबो मावनो रोंखाया देनां जों थैबागौ मोनगोन र' फैसाया मारै जोबलांगोन देनांलाय आंबो बिजनेस मावगोन आरोलै नोंसोरनि फैसाजो बिजनेस मावनायाबो इमान गोरलै खामानि नङा ओंखायनो फरायना लानांगौ मिथिगोना आं साख्रियाव इन्टारेस्ट गैयालै ओंखायनो फरायनो गोसो जाया आङो खालि फरायबानो साख्रि लाथारनांगौ बे बाथ्रा नङाना नोंहा मोजाङै फरायना लाबा देनांफोर बिजनेस मावनायफोराव हेल्प जागोन आरो बे बिजनेस मावनोबो फरायलायनांगोन नामा दानिया फैसा सानग्राबो मिथिं थाखायो नोंथ' मा जाबावगोन आरो कत गिदिर गिदिर पारसेन्ट लाना पास जानायफोरानो बोरैनो गोदोलाबायना दोनगासिनो आं बेफोरखौ मिथिजोबखागोन ओंखायनो आं फरायनायाव फैसा गारनो बायो नांगौबा आङो फरायनायनि फैसाखौ गार्लफ्रेन्ड लानानै दारागाव थांबाय थागोन थेवबो आङो फरायनायाव फैसा गारथारालै मेट्रिकखौ जेनथेन पास खालामनो हाबाय बेनो जथेस्थ